जों दिनै नुनो मोनो जिखिनि नोंथांमोननि बे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोनबा समस्थिया बिबान सोलाय सोल' जाबाय बेनि बेलायाव सार मा बुंदों? आं गिबियावनो जिहेथु फैगौ 3 बोसोरनि थाखाय उदालगुरि जिल्ला कमिटिनि गोदानै बिबान हिसाबै आं मोनफिनदों आं रबिन्द्र बसुमतारी हिसाबै बेहाय बिबानखौ मोननायनि थाखाय आङो इउपिपिएलनि आफादगिरि बिटिआरनि सिएम मानगोनां प्रमद बर' सारखौ धन्यबाद होदों जे आंनो बे एसेबां गिदिर एसेबां गोथार बिबानखौ होनायनि थाखाय आरो आंबो आसा खालामदों बिथांनि हास्थायनाय बायदि बे गिदिर बिबानखौ रुजुनलांनायाव निस्सय माने मोजां खामानि मावलांनानै इउपिपिएलखौ देरहासार खालामनायाव निस्सय बाहागो लानो मोनगोन आं बेखौ आसा खालामदों आरो आंबो आसा खालामदों जे फैगोन दिनावहाय उदालगुरि जिल्लायाव इउपिपिएल हिसाबै मैखोमै मोनसे शक्तिशाली राजखान्थि हान्जा हिसाबै गायसननो हागोन आं बेखौ आसा खालामनानैनो आं दिनै गोथार बे बिबानखौ आजावना लानाय जादों। सार जों नुनो मोनो जेरै गोबां माने इउपिपिएलआ रानिफ्राय बांसिन लालांगासिनो दं जेरावबो जेननायखौ नुवाखै मोननै बिसायख'थि जाना थांबाय एमपि आरो मोनसे दाख्लैबो आरो माने बाइ इलेक्सन मोननैयाव देरहासार जानो हाबावबाय बेनि बेलायाव माने मोनसे प्रमान मोनदों माने मुजबुत जासिगोन होननानै मा बुंसो? दिनैनि दिनाव इउपिपिएल हान्जाया प्रमद बर'नि दैदेननायावहाय जोंनि बिटिसि ओनसोलाव सेकेन्ड आरो पार्टि दंबावो होननानै जों साननो हाया खारन प्रमद बर'नि जि माने राफोद मोनसे राजखान्थि हान्जा दैदेनदों बे दैदेननायजों बिटिआरबासि रायजो राजाफ्रा बयबो गोजोननो हादों आरो इयुनावहाय बिटिआरनि जौगाथायखौ एकमात्र प्रमद बर'नि दैदेननायजों मोनगोन होननानै बयबो रायजो राजाफ्रा आसा खालामदों बेनिखायनो दिनै इउपिपिएलनि फारसे गासै हारि माहारि इउपिपिएलखौ बजबनानै लादों आरो बेनिखायनो मोनफ्रोमबो बिसायख'थियाव दिनै इउपिपिएलआ देरहासार जानो हादों आरो बे हिसाबैनो फैगौ दिनावहाय प्रमद बर'नि दैदेननायाव बे ओनसोलाव गोख्रों मोनसे राजखान्थि हान्जा हिसाबै बे आफादा थांनानै थागोन। सार मोनसे दिनै बिटिसिआ सिनायथि मोनबाय बड'लेण्ड मन्थ्रि खुंनायाव दिनै नरेन्द्र मदि बायदि मोनसे सेन्ट्रेलनि सासे दिनै प्रधानमन्त्रि बुंनो गोनां जाबाय बर' हारिनिफ्राय गुबुन हारिया सोलों माबायदि हान्थि परिबेक लाबोना बर' हारिया मोनसे थारैनो मोजां मोनसे हारि हान्थि परिबेकखौ लाबोना होबाय प्रमद सारखौ गोबां बाख्नायदों बेथ' दिनै बुहुमनि बर' माहारिफोरा बर'निफ्राय सोलोंनांगौ होननानै नरेन्द्र मदि बिथाङा बुंनायनि बे गुबै माने जाहोना जाहैबाय जोंनि बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनि बेखिनिखौ होना गालांदों बुहुमाव मोनसे सोद्रोमस्रि गोनां बर' हारि हिसाबै दानायनि थांखिखौ लानानैनो बिथाङा सोमावसारदोंमोन आरो बे थांखिखौनो दिनै जोंनि बुहुमनि बर'फोरा आजावना लानानै जेरै बर' हारिनि मोनसे मान सन्मानखौ रैखा खालामनाय खामानिखौ मावबाय थादों आरो बेनिखायनो दिनै बुहुमाव सिनायथि मोनदों आरो बेखौनो दिनै नरेन्द्र मदि बिथाङा बाख्नायनो गोनां जादों आरो आं आसा खालामदों उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिन्थिलांनाय फोरोंलांनाय बे आखल आखु सिन्थाधाराजों निस्सय बुहुमाव बर' हारिया गिदिर मोनसे माहारि जानो हागोन बेखौ जों दिनै हमदांनो हादों।